Hello guys, welcome to back my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय जोंहा हाल जांख्रा दिनै जों बेयाव माइ गायग्राफोरनो फाजि हैनो थांगोन आरो। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सारायाव मटरखौ रुना लाबाय एसे थाब जानायनि थाखाय। नै मटरा रुइबाय बोखांबाय सारायनिफ्राय बाजैया। नै जाहा बाजैया दाउ फुथारसोदो। नै एसे खाफिसादोनो फुथारबावदोसो देनजारसो जाहा बाजैया। गां फुनो थाखाय दै गुदुं फुदुंना लाग्रोबाय। जोंहा बाजैया बेदरखौ गोदाबाय जा गोदानो रोंखायोना। नै आं पियाज हाना लाग्रोबाय। दा बेदराव एवनो थाखाय होनो थाखाय पियाजखौ आङो दरथामसो हाना लाग्रोबाय। स' नायलांबाय था लोगोफोर। दा आङो मस्लाखौ देना लाग्रोनोसै। जा मैनाया लाटनि डिस्टार्बथार जि दांला दांसिखा जि दलरखौनो थाखाया जाहा बे आदानि फिसाजो आरोना। ओमफ्राय नै आं सामब्राम गुफुरखौ जिरना लाग्रोबाय। माने बे मस्ला देनायावनो देजाफाखानोसै आरो मिक्स खालामना लानोसै। माने थब जानायनि आरोना एक्सट्रा देबाला गोबाव जायोना बेखायनो समा देना लाबाय आरो। जाबायानो आंनिया अलरेडि मस्ला देनाया। नै थाव होनोसै एबाराव एवनोसै बेदरखौ। नै गुदुं गुदुं सारायाव थाव होबाय। एबार पियाज होबाय थाव गुदुङावहाय। एबार दाउ बेदरखौ एवबाय। नायलांबाय था संख्रि होबाय रं होबाय एवबाय मिक्स खालामबाय। ओमफ्राय बिनि उनाव बानलुखौ होबाय। फानलु होबासो गोसा जायोना जि गोसा जाखायो फानलुखौ एवगासिनो दङ। नै स' नायलांबाय था लोगोफोर। एबाराव मटरखौ होबाय मिक्स खालामबाय एवबाय बेदरदो बेदो लगायनानै। अलरेडि जाबाय आंना बेदर एवनाया मटरदो बयलारदो। ओमफ्राय नैबे मिरामिस जानायफोरनि आरोना मटर एवनाय गोजा माने दिनै पुर्निमा ना जाया होनानै लाबाय। मनायाव सोबा गयोना। ओमफ्राय नै अलरेडि तैयार जाबायानो आंना। शु थांनोसै एबारावहाय। दुब्लिया नै गायखांबाय माइया गायखांबायानो दहायनो। माने दै सा लोंग्रोखांबाय आरोना दा भाजिखौ लाबोदो। सोर गासिबो न'नि गोजा जोंहानि आइथिं खुरसोदो आनैया बे आमाइनि हिन्जाव। ओमफ्राय नैबे आयंलाहानि आदानि हिन्जाव बाजै जायो आरोना जोङो न'खरनि आरोना। ओमफ्राय नैबे जोंहा आयंनि फिसालानि फिसाजो माने आनैसो जालायो जोङो न'खरनि। बेबो जा आयंलाहानि आरोना आदानि फिसाजो। ओमफ्राय नैबेबो आबै जोंहानि न'खरनि बिनि नामा आबै कुटेब खैलो बुस्थुआबो कुटेब आबै फानाया ना जोंहा। Oh no! Oh no! No, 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 no. No, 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 no. Oh, no, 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 no.
माबोरै लोगो मोननाय खिथालाय बिदिनो जाबाय माबायदि जानाय हाबायावलाय माबायदिमोन दालि मैगंमोन ना अनला मैगं नासो बेलाथि अनला मोनबा बेखायसो अनलि नांथाबैबा नंमारगौ ना ने मिथिया मा मा अनला मिथिया आरो हिनजाव गोदानालाय मा मिथिनो न' हिनजाव गोदाना मिथिया बेसांसो मोजां मोनो नों आमाइखौ आमाइ मकेनखौ गेजेरावनो दङ गेजेरावनो बेसां पारसेन्ट 100 100नि बारा नङा होमबा 100ल'सो न' 80 90 होनना बुङो माथो दे जाबाय था बेयाव थानाय खिनियाना सब मिथिबायना हाई प्रेसार गोजा मिथिबाय आबै नोंनियाबो प्रेसारा गादोंना गायाखै नोंखौथ' प्रेसार जादों होननानै खोनानायहाय सिरप लोंना गाबाय सिरप लोंना गाबाय आयौ दिनैथ' एसां गरम माबायदि मोनदो ना जाखाङाखै होमबा सिरप लोंना गादोबा होमबा बे सिरप लोंना गामारसिगोनदां होमबा गासिगोन ना देहाखौ जेबो मोनाखै आनै आबै जेबो मोनाखै न' जेबो मोनथ'वाखै दे मोजां दे जाबाय थादो नै देहाथ' सासे ओरैबायदि लाजिखादो मिथिबायना लोगोफोर जि लाजिखादो नै साथा खोबथेनासो थाबावबाय नै बाबरे जालालै दे ओमफ्राय नै बे बाजै नोंहालाय गोथावसो दिनै गथ' जांख्रानि बेसां मोजां बायदों नालाय माने सेरेब लोंदो जों सेरेब ओमफ्राय प्रेसारा जाबाय प्रेसारालाय मा जानो सेरेब लोंना गायोबालाय आरो सासे आबैया बुंबाय सेरेब लोंना गायो होननानै सम आंनिया सम बिदिनो जाखांगारो जोबाय गिसिखौथ' लोंनो हाया न' आंखौ लानांला आंनियालाय ल'नाहाय आंनिया प्रेसार गैया आंहा मोजां दे होनबालाय होमबाबो लोङो आङो सेरेब बेदर जादो हनै मोजां दे नै जाहाया आयै नाहरलायथिं नाहरथारा प्लिज नाहरलाय खनसेल' नायनांगौबा नायलाय नाहरनो हायो प्लिज नाहरलाय नुजाथारला आरो गं नासो थाथारबाय दे लाया नुजायाब्लाय आरो लाजानो बादोबालाय दे लाया लोगोफोरनाय आं भाजि जागासिनो दङ मटरदो बयलार जायै बिराद मोदोम जासिगोनलै आङो बारानिख्रुइ बारा ओरैनोबा ओरैबायदि मोदोम जाखादो हामनोनो रोंखायाखै जानायखौ गारनांगोन नङाबा जानाय नङा ओमफ्राय नै जि फालतुखा नायलाय साथाया ओरैबायदि फोरलांलांबायबाय बारदो ओरैबायदि उल्टासिन थांदो आरो मिनिथावनाखा जि ओमफ्राय नै बयलारखौ खुगायाव सोनसै नुलायलायबायसो मानसिफोरा नै भिडिअ लालायलायनानै जाबावदोसो आङो भाजिखौ मिथिबाय जायै जोब्बाय नै साथा हमनानै आरो बे फारसेथिं मबाइल हमनानै बिथिं हायहरना जादो ओरैबायदि खस्थ' जाखादो हमखादो सि माबायदिनो आरो नै जोंहा लेस्रा गायदो बारियाव बायनानै जास्लायस्लाय न'आवनो गायना जादो आरोना नै एसांसां आरो लोगोफोरनाय आङो जोंहानि बारियाव थाबायदो मानोना मा दङ मा गैया नायदो ओमफ्राय बे जोंहा बे बोग्रिया बोसोरब्रै जाबाय आरो थायनाया देग्लाय आरो खनसे थाइबा बोसोरबा जागोन माने बे बेलाथि बोग्रिया ना माने बोसोरबाल'सो थायखायो आरोना लोगोफोरनाय जोंहानि बोग्रि बागाना नैरै बिथिंबो बुहुद बार फैनायाव ना बायलाजोब्बाय माने बिफाङा थानायाबो बायो बिथिं गेस्रेमथार आरोना बुहुद बायनो गोरलै मानोना खनसेबो अन्थाइ फैदोंमोन आरोना अन्थाइ फैनायाव ओरैबायदि फिथाइखौनो बुस्र'जोब्बाय ओरैबायदि लस जाखाबायना जि रोजा जाखादो फिथाइया फाननोनो मोनासै बेयाव जोंहा बाबाया ओरैबायदि टेनसन जाखाबाय जोंहा बाबायाना दुखुनि बाथ्रा आरोना बे समाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै टेक केयार थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय